दिनैहाय जोंहा दिनैनि बे गोथार सान 2 अक्ट' बेवहाय जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स जे गल्ड काप ट्रफि दिनै अपेनिं मेच जागासिनो दङ। दासिमाव हाफ टाइम जाबाय। बिनि महत उद्देश्यखौथ' एसे आगोलाव बुंखांबाय जोंनि खुंफुं आफादगिरि बिथाङा। बे बड'लेण्ड जे सोमावसारदोंमोन बेवहाय जेसेबां जोहोलाव जोहोलावजोफ्रा गावनि मोननो थाङै जिउखौ बावलांदोंमोन, बिथांमोननि मुङैनो बेखौहाय थांनाय 2003 बिटिसि एकर्डनि उनाव बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोना बिथांमोननि मुंखौहाय गोजोरै लाखिनो थाखाय बे फुटबल ट्रफिखौ होजेननो बिथांमोना सावरायनानै गभर्नमेन्टआबो सरकाराबो बिटिसि सरकाराबो बेवहाय माखासे अनुदान होनानै फैसा होनानै बेखौहाय सामलायहोबाय थादों। दा जोङो बिथांमोनखौ जों मानो गोसोखांदोंआ बेनो, बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टआव गावसोरनि मोननो थाङै जिउखौ बावसोमलांदों आरो बे बावसोमलांनाय जे बिथांमोननि जे आदर्श बेखौहाय जों जाहाथे जेसेबां दिन बे जोंनि बिटिसिआ थाबाय थागोन एसेबांसिम जाहाथे बिथांमोननि नामखौ जोङो गोजोर भाबै जोङो इयुन जोलैनो जों गालांबाय थानो हायो, बेखौ गोसोखांनानै जों बे खेलाखौ होबाय थादों। आरो बेजों लोगोसे फुटबला जोंनि मोनसे हारिमु बादि जोंनि ओनसोलाव क'क्राझार ओनसोलावहाय बेजों लोगोसेयैनो जोंनि जाखांबोनाय गथ' गथायफ्रा फुटबल गेलेनानै गावबागाव केरियारजों लोगोसे जायगानि मुंखौबो जाहाथे लाखिफालांनो हायो आरो जोंनि ओनसोलनि जे परिबेस बे परिबेसखौबो जाहाथे गेलेनायनि गेजेरजोंनो गावबागाव देहाखौ मोजां लाखिनायजों लोगोसे गासिबो साननाय हनायखौ जाहाथे बिथांमोना मोजां फारसे लांनो हायो, बे उद्देश्यखौ लानानै जोङो बे फुटबल टुर्नामेन्टखौ होबाय थायो। आसा खालामो जों बे फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजोंनो ट्रफिनि गेजेरजोंनो गोबां प्लेयारफ्रा गोबां नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयारबो जालांबाय होननानै जोङो बुंनो हायो आरोखि। दिनै खेला होनायनि उद्देश्यआ बेनो आरोखि। 8था टिमा बाहागो लादों। दिनैहाय परबतझारा एफसि आरो दामब्रा एफसि स्रामफोरनि गेजेराव जागासिनो दङ आरो गासैहाय बे चिरांनिफ्राय चिरां एफसिआ बाहागो लादों, बङाइगावनिफ्राय 11 स्टार एफसिआ बाहागो लादों, जोंनि क'क्राझारनिफ्राय बारहुंखा एसि आरो जथाइ एफसिआ बाहागो लादों, मोननै टिमा बाहागो लादों। बेनि उनाव ओजोंहाय गबिन्द एफसि श्रीरामपुरावनो गोलैयो बेबो गसाइगाव, आरो मोनसेया जाहैबाय कसुगावनि बारदै एफसि। बे 8था टिमानो एबारनि बे बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआव बाहागो लादों आरोखि।